Hello guys, खुलुमबाय बयखौबो आंनि मिनि ब्लगावहाय नोंथांमोनखौ ओमफ्राय जोङो दा अखा बोथोर आरोना बोथोरा एसे अखा हाहां जाना दोङो ओमफ्राय न'आव थानो बानानै आयंमोननाव गामियावहाय बेरायनो फैदो आरोना जोङो दा नोंथांमोना फैफाबाय थादो आंदो जों गामिनि लामाखौ नायनांगौफोरनै जि मोजां जों गामिनि लामाया एसे बेरायहैनोसै मा खालामना थानो अखायाबो हाहां जाना दं दोमैलुलुनो नै आयंमोनावहाय मोनफैबाय आरोना जोङो ओमफ्राय रावखौबो नुराखै सागो नै जोङो ओइनि फिथाइखौसो नोजोर नाहरखाबाय नै मा फिथाइ दङ इयाव ओइनि मोनाखैनो स' फिथाइयानो ओइनि फिथाइखौ नुदों ओइनि इसानिखौ बोरै हानहरगोन दे नोसै जानोसै नो नांगोना नांला नोंनो साहा फुदुंना होदो जारौ साहा फुदुं दे साहा फुदुं दे होनखायो नामा दे बेखौ जाग्रोनो गाइखेर दंना गैया लिसु जानानै गाइखेरनि साहा लोंगोन जानोसै नै नोंसाना जानोसै माथो फिसा फिसाथार जाहानिया बाय गोदोर गोदोरथ' न' नांबावगौलै गोखै होनबा जाहानिया खिन्थु बाय गोदैसिन जादों न' दै जानाया गोदैसिन मोनदां Luna! Okha Bwthwrni साहा ha? नोंबो माबा दं नोंसानाव मा फैदोंमोन ए Okha Bwthwrni साहा मोनलांबायलै जोंहा बेरायनो फैनाया Ima tahu kita terus nyampe sana. Oh iya, memang kita terus lamnya le, kalau le. लोगोफोर जोङो दा आयंलानिफ्राय फैफिनबाय न'आवहाय स' भिडिअखौ आं बेयावनो फोजोबथ'नोसै लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट एन्ड फल' बानायदो आंनि फेसबुक पेजखौहाय स' बाय बाय